गोजोनथाव खौरां गस्पेल मेथाइ खोनासंग्राफोरनि थाखाय सफैबाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। कुरुना जे बर' इउट्युब चेनेलजों दिहुनजानाय आं आन्दायलांबा फोरबो मुंनि गोदान मिउजिक भिडिअखौ कुरुना जे बर' इउट्युब चेनेलाव हगारनाय जाबाय। जुमा बर' दिहुननाय आरो कुरुना राभा रोजाबनाय गस्पेल मेथाइखौ हगारनाय जाबाय। आबुं भिडिअ नायनो थाखाय कुरुना जे बर' इउट्युब चेनेलाव नायहैनो हागोन। रायजो राजानि अनसायनाय हामलायदों दिहुनगिरि जुमा बर' बिथाङा। Anh